Hello everyone, khlmna bekhainw गिबियावनो बयखौबो प्रेटिसन प्रेजेन्स चेनेलाव बरायहरनाय जाबाय। आंनि मुङा जाबाय प्रेटिसन गयारि आरो नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ'आव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना मिथिखागौ बे लकडाउन जानायनिफ्राय बेसेबांदि बरिं जागासिनो लाइफआ। न'आवनो थाबाय था, बेयावनो थाबाय था, जेरावबो उदां गैला तारमाने। बेनि थाखायनो गोबां खामानिफ्राबो फावसिना थालांबाय, गोबां अफिसनि खामानि, स्कुलनि खामानि सब फावसिना थालांजोब्बाय आरोना। जिखिजाया बेबायदि थासारिनि थाखाय इउटुबारफोराबो इउटुबाव भिडिअफोर होनो थाखाय जेबो कन्टेन्टखौनो मोनला जाहैबाय। बेनिखायनो मानसिफोरा गोबाङानो न'आव रुमाव थानानै भिडिअ बानायो। ओमफ्राय बेबायदिनो जोंनि बर' इउटुबारफोराबो माने जानाय लोंनायनि कन्टेन्टखौ लाबोगासिनो दं। जेरै आलफ्रेड बसुमतारियाबो जानाय लोंनायनि कन्टेन्ट लाबोदों आरो राजा खुंगुरमोनाबो बिथांमोनाबो जानाय लोंनाय आरो बायदिसिना एसे न'आव थानानै जायखौ मावनाय जायो बेफोरखौ लाबोगासिनो। आरो मोनसे कन्टेन्ट नुबावदों, बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंहा भिउवार्सफोरनि बा अडियेन्सफोरनि बा पाब्लिकफोरनि फट'सफोरखौ बिहरनानै गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ महरै होगासिनो दं। बे कन्टेन्टखौ नुदोंमोन आङो आरबि ब्लग्स चेनेलाव, इउटुब चेनेलाव। नोंथांमोना जुदि नुवाखैब्लाथाय आरबि ब्लग्स सार्च खालामनानै नायहैनो हागोन। दा बिदिखौ नुनानैनो आंबो मोनसे माने बिसोरनि आइडियाखौ आंबो लानो सानबाय, माने बिसोरनि बायदि कन्टेन्टखौ आंबो खालामनो थाखाय एसे माथा मारिबाय आरोना सानबाय। स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबाथाय, जुदि नोंथांमोना गोसो दंब्लाथाय नोंथांमोना गावसोरनि फट' खेबनायफोरखौ आंनो हरनानै जुदि आंनि इउटुब चेनेलाव होजानो गोसो दंब्लाथाय नोंथांमोना आंनो हरनो हागोन। जायखिजाया फुल फट'बानो जागोन, फुल फट' ओमफ्राय सेल्फि फट'खौ लानाय जानाय नङा। आरो लोगोसे नोंथांमोना माने जिबादि फट' हरनो गोसो हरनो हागोन, ना दख'ना गाननानै ना लंपेन्ट गाननानै जिबादि हरनो हागोन। आरो लोगोसे फट'आथ' फुल जाखानांगोन आरो जानाया। ओमफ्राय नोंथाङा गावनि फट' नङाब्लाबो बबेबा मिथिंगानि सावगारि बा मिथिंगानि बबेबा माबा मोनसे फट'खौ खेबनानै, जेनेबा जुदि मोजां जायोब्ला नेचारेल जुदि फट' खेबनानै हरनो हायोब्ला बेखौ लाखिनाय जागोन आरो होनाय जागोन। बेनिफ्राय माबायदि रुल खालामनांगोन आरो बावदों। नोंथांमोना जुदि फट'खौ सोरबा हरनो गोसो दंब्ला, नोंथांमोना जुदि बेबायदि फट' हरनायाव इन्टारेस्टेडब्ला, नोंथांमोना जुदि गावसोरनि फट'खौ आंनि बे इउटुब चेनेलाव भिडिअ महरै नुजानो जेनेबा एसे गोसो दंब्लाथाय आङो बेयाव लिंक आरो आंनि मबाइल नाम्बारखौ, माने वाट्सएपनि मबाइल नाम्बारखौ होनाय जागोन। नोंथांमोना बेनि गेजेरजों आंनो हरनो हागोन, डकुमेन्ट्सआव हरनो हागोन। आरो जुदि फट'आ माने बारा बुरजा जायाब्लाथाय आङो फट'खौ मा खालामनोलै, जुदि फट' हरनाया बारा माने जुदि फट' कालेक्सना बारा बुरजा जायाब्लाथाय आङो फट'फोरखौ होनायजों लोगोसे ससेखौ आङो आंनि ब्लगखौ एड खालामनाय जागोन। ओमफ्राय जुदि फट'आ एसे बुरजा जायोब्लाथाय बांद्राय बुरजा जायोब्लाथाय आङो पार्ट 1 आरो पार्ट 2 हिसाबै खालामनाय जागोन आरोना। नाथाय मोनसे खोथाया बेनोदि बियो मोनसे माने कम्पिटिसन नङा, माने गुबुननि कन्टेन्टखौ नुनानै आङो जेनेबा बेबायदि आं खालामनो नाजादों आरोना। ओमफ्राय बियो कम्पिटिसन नङा। ओमफ्राय दा जेनेबा आरबि ब्लग्सआव बेबायदि फट' कम्पिटिसन सोलिगासिनो। नोंथांमोना जुदि गोसो दंब्लाथाय हरनो हागोन। आरो नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायहैथां, बिथाङा खायफा रुल आरो रेगुलेसन्सफोर होदों। बिथांनि रुल बादियै नोंथांमोना फट'खौ हरनानै बे कम्पिटिसनाव बाहागो लानो हागोन आरोना। खिन्थु बे आंनि फट' बिहरनाया बे बादायलायनायनि थाखाय नङा, बियो जास्ट ओरैनो भिडिअ महरै बानायनो थाखायल'। नोंथाङा जुदि ओरैनो दंब्लाथाय नोंनि फट'खौ खेबनानै, आरो फट' खेबनाय दंखायोब्लाबो नोंथाङा हरनो हागोन आरोना। आं बेयाव इउटुबाव माने आंनि बे गाहायाव आङो लिंकखौ, माने बे गाहायाव आं इमेल एड्रेस आरो वाट्सएप नाम्बारखौ होगोन। नोंथाङा जायजों हरनो गोसो हरनो हागोन। ओमफ्राय बे फट'खौ साननैनि गेजेराव हरनांगोन। दिनै बे साननैनि मादावनो हरनांगोन नोंथाङा। बे साननैनि मादाव हरनायखौसो आङो भिडिअ महरै हगारनाय जागोन। बिनि उनाव आङो भिडिअखौ सनिबार नङाबा सानडेआव हगारनाय जागोन एडिट खालामनानै। आरो नोंथाङा जुदि गोसो गैयाब्लाथाय हराबाबो जेबो नङा। आरो नोंथाङा जुदि गोसो दंब्लाथाय फट'खौ होनाय नाम्बाराव एबा इमेल एड्रेसाव हरबानो जाबाय। खायसे जेनेबा एडिट खालामनो गोनांफोरखौ आं एडिट खालामनानै होनाय जागोन। लोगोसे नोंथांनि फट' हरनायजों लोगोसे नोंथाङा नोंनि नाम आरो नोंनि जायगाखौ हरनाया साबसिन जागोन, माने हरफानांगोन आरो नोंनि नाम आरो जायगाखौ हरफानांगोन। स' दिनै बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना गावनि फट'खौ एबा गाव खेबनाय फट'फोरखौ बे साननैनि मादावनो हरगोन। अब्ला दिनै बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो इन्टारेस्टेड थानायफोरनो सेयार खालामना होदो, जाहाथे बिथांमोनाबो गावनि फट'खौ हरनो हायो जुदि गोसो दंब्लाथाय आरो मोजां मोनोब्लाथाय। आरो नायाब्लाथ' उपाय गैला। स' दिनै बे भिडिअ बेखिनियावनोसै। बाय।